नोंथांमोन माने बैसागो बोथोरनि जोंहा मोसाखावरि बिथांमोनजों एसे जों रायज्लायनोसै दिनै बिथांमोना मोसानानै माबायदि मोनदों आयं माबायदि मोनदों देग्लाय बैसागुआव बुरियानो नांदों मोसाजेनबाय नामा आदसा जागायबाय जोंना जागायबाय माने गामि खर'निफ्राय माने ओरै ओंखारलांसिगोन साहानिफ्राय खोला ओंखारलांसिगोन रायजो राजा नोंथांमोन माने बैसागो बोथोरनि मोसानाया रंजानाया जागायजेनबाय जोंना नोंथांमोना नायलांबाय था माबायदि मोनदों देग्लायनि बैसागो बोथोरखौ मोजां देग्लायनि गोदान बोथोरा साबायखर बावदों जों गोदान बोथोरनि थाखाय जों मोजां मोनदों आरो देग्लाय बोथोराबो मोजां आरो बेनि लोगोसे जों बोथोर गोदान बरायनाय दासो ओंखारबाय आरो बोथोर गोदानजों बरायनाय लोगोसे गासैबो रायजो राजाजों बरायदों गासैबो मोजाङै बे बोथोरा मोजां थांथों होनना बरायदों आरो गोजोननाय थाबाय रायजो राजाफोरखौ एसे देखायनो नोंथांमोना नायना लादो बैसागो
Ôi, học ra nghe xin nè. Lai lang ba